बीजेपी दोलोनि नीति आदर्शफोरानो बेबायदि ट्राइबेल माहारिखौ गादबनानै जानाय UPPL सरकार अহাৰ পিছত ৰাইজে আৰু BTC অফিচলৈকে যাব নালাগে নিজৰ ঘৰতে কম্পিউটাৰ ইন্টাৰনেট নিজৰ গাঁৱতে বহাই দিয়া হ'ব কিবা যদি অভাৱ অভিযোগ আছে ইয়াৰ দ্বাৰা আপোনালোকে জনাব পাৰিব কোনো পইচা খৰচ কৰিব লগা দৰকাৰ নাই সেলফ হেল্প গ্ৰুপ বিলাকক बंद करो हाथ जोड़ के मैं गुजारिश करता गावनि अमाखौ फाननानै गावनि मोसौखौ फाननानै दिनै बिथांमोना फिसानि नांगौखौ सुफुङो बर' हारिनिनो मोनसे सिनस्रि बायदि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बा आफादगिरि बिथां दिपेन बर'आ मा होननानै बुंनो हायो NDA नि बिजाथि बिथांमोननो नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार खालाम होननानै जों आसाम सरकारनिफ्राय बिख'ना लाबोफिननांगौब्ला एकमात्र BTC हालामाव मोनसेल' राजखान्थि दोलो दं जाय राजखान्थि दोलोआ हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बे समाव जों बांसिनै फोरमायनो लादों दिनै 2024 मायथाइनि MP बिसायख'थिनि नैथि फेसआ गाबोन अखानायब्लानो जानो थांगासिनो दं नाथाय बेजोंनो जोंहा लोब्बा लाखिनानै जितु बर' हारिनि BTC हालामनि नोंथांमोननि थैनाय थांनायनि बाथ्राफोरखौ जों नैबे भिडिअनि गेजेरजोंनो जों लाबोनो सानदों मानोना थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारनिफ्राय जा BTR गोजोन गोरोबथा जादोंमोन बै BTR गोजोन गोरोबथानि गेजेरजों दिनै BTC आव मोनखानाय माखासे पावार एन्ड फांसनफोरखौ आसाम सरकारा लानानै थांफिनदों दा बै बुब्लियाव दिनै BTC आ जेब्ला 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि खालारखालि भारत सरकार आसाम सरकार आरो बेल्टिनि दावहारु जोहोलाव जोहोलावजोफोरनि गेजेरजों गोरोबथा जानाय बे गोरोबथानि गेजेरजों BTC आव माखासे पावार एन्ड फांसनखौ मोनबोफादोंमोन नाथाय बै पावार एन्ड फांसनफोरखौनो दिनै BTR गोजोन गोरोबथानि गेजेरजों आसाम सरकारा देशफोरसिम लानानै थांफिनदों जायनि थाखाय BTC आ दिनै सोरलां बोरलां अबस्था मोननो थांगासिनो दं आरो बेजोंनो लोगोसे बांसिनै दुखु गोनां बाथ्राया बे जोंहा बर' हारिनि माखासे जोंजों मान होजाथाव सिनियर बिथांमोननि सुप्रिम सेक्रिफाइसजों मोननाय नैबे BTC आ दिनैनि समाव माखासे दालालि बा एजेन्टफोरनि गेजेरजों दिनै नैबे नोंथांमोननि खमथाया गोमालांनो आखायाव लादों दा बेखौनो जों दिनै बे पावार एन्ड फांसनफोरखौ जों आसाम सरकारनिफ्राय बिख'ना लाबोफिननांगौब्ला एकमात्र BTC हालामाव मोनसेल' राजखान्थि दोलो दं जाय राजखान्थि दोलोआ हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय BPF दोलो दा बै हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोनि बिजाथि दुर्गा दास बर'नो नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ होनानै बिथांखौ जयजुक्त खालामनांगोन आरो फैबाय थानाय थार्ड फेसआव जानो गोनां MP बिसायख'थि बै समावबो नोंथांमोना 1 नं क'क्राझार लकसभा समष्टियाव BPF दोलोनि MP बिजाथि मानगोनां खाम्फा बरगयारि बिथांमोननो नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ होनानै नोंथांमोना देरहासार खालामनांगोन अब्लासो नोंथांमोननि BTC हालामनि जाखिनि माखासे BTC गोरोबथाजों मोनबोफानाय पावार एन्ड फांसनफोरखौ नोंथांमोना लाबोफिननो हागोन आरो नैबे MP बिसायख'थियाव BPF दोलोआ देरहायोब्लासो बै फैबाय थानाय 2025 मायथाइनि जितु BTC काउन्सिल बिसायख'थि बे BTC काउन्सिल बिसायख'थियाव बिथांमोनहा गोरा आरो गोग्गोमै बिजाथि फसंफिननानै जितु गोमानो लानाय BTC नि खमथाफोरखौ मोनबोफिननो थाखाय नोंथांमोना हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय BPF दोलोखौ नोंथांमोना खुंथाय गोहोआव लाबोनांगोन अब्लासो बे BTC हालामाव थानाय गासैबो जनगण सुबुंफोरा बाव आलो गोजोनै अनलायनायनि गेजेरजों मोनसे जौगासार बिथिंजों संसार जालांनो हागोन दा बेखिनिखौ बुंबाय दिनैनि दिनाव नोंथांमोना बुंदों आबसु बा दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि मोनसे माहारियारि आफाद बे माहारियारि आफादा दिनै सोर बायदिखौ सापर्ट खालामनो थिनदों दिनै बर' हारिनि मोनसे हारिनि सिनस्रि बा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै दिलीप शइकिया बा NDA नि बिजाथि बिथांमोननो नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ होनानै जयजुक्त खालाम देरहासार खालाम होननानै बुंदों नाथाय बैबायदि मोनसे समग्र बर' हारिनिनो मोनसे सिनस्रि बायदि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बा आफादगिरि बिथां दिपेन बर'आ मा होननानै बुंनो हायो NDA नि बिजाथि बिथांमोननो नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार खालाम होननानै दिनै दिलीप शइकिया बर' हारिनि सुथुर दिनै बर' हारिनि माखासे जौगासारनायखौ दिलीप शइकिया सिखुवा दिनै NDA आ दिनै BJP सरकारा जों बे आसामनि माखासे ट्राइबेल माहारिफोरखौनो माबोरैहाय स्क्रेप खालामनो हागोन माबोरैहाय गादबनानै जानो हागोन माबोरैहाय नेवसिगारनो हागोन बेबायदिनिल' प्लान आरो पलिसि खालामो दिनै नोंथांमोना गमामायै नुदों दिनै बेयाव एक राष्ट्र एक धर्म खालामनो थांगासिनो दङ RSS नि माखासे एक्टिभिटिसफोरनि गेजेरजों अब्ला दिनै
बेवहाय माइनरिटी बिथांमोन जाय बे भारताव माखासे ख्रिस्टान धोरोमनि सुबुंफोरखौ माइनरिटी होननानै साननानै लायो। दिनै बे भारतआ सेकुलारिज्म कान्ट्रिबाबो बा सेकुलार कान्ट्रिबाबो दिनै बेवहाय थांनानै थानाय जाय ख्रिस्टान धोरोम सिबियारि बिथांमोनखौ RSS नि गेजेरजों बिथांमोना हिन्दु खालामनो नाजादों बा बै ख्रिस्टान सिबियारि बिथांमोना जाबायदि स्कप आरो सुबिदा लानानै बिथांमोना गावसोरनि धोरोम सिबिनायनि गेजेरजों थांनानै थानो हानांगौ माखासे सुजुग सुबिदाखौ बिथांमोननो होनो नागिराखै। दिनै भारताव BJP सरकार फैनाय लोगो लोगो दिनै मा समस्या जानो थांदों जों बर' हारिया जों ट्राइबेल माहारिया जोङो दाउ अमा फिसिनानै जों संसार खुंग्रा सोरबा गावनि फिसा फिसौनि फरायनाय मानाय बायदि बिथिङाव दिनै गावनि अमाखौ फाननानै गावनि मोसौखौ फाननानै दिनै बिथांमोना फिसानि नांगौखौ सुफुङो। अब्ला बैबायदि बुब्लियाव दिनै मोसौ फाननो मोनला अमा फाननो मोनला दाउ फाननो मोनला इभेन गय बिजनेसआबो गैबावला। अब्ला बैबायदि NDA नि बिजाथिफोरखौ जों आरो फिन खनसेनि थाखाय बिथांमोननो जोंनि बेसेन गोसा भटखौ होनानै आरो माबायदि बिथांमोननि भारताव BJP सरकारखौ लाबोफिननांगौ होननानै नोंथांमोना माब्रैहाय बुंनो हायो जाय BJP सरकारा ट्राइबेल माहारिनि कमप्लिटलि बेरेखा। अब्ला बैबायदि ट्राइबेल माहारिनि कमप्लिटलि बेरेखा ट्राइबेल माहारिखौ गासोनानै गादबनानै नासयनानै जानो नागिरग्रा बैबायदि गोजौ थाखोनि सुबुंफोर जाय BJP दोलोआव दङ BJP दोलोनि नीति आदर्शफोरानो बेबायदि ट्राइबेल माहारिखौ गादबनानै जानाय बैबायदि एक्टिभिटिस प्ले खालामग्रा दोलोफोरखौ जों मानो दिनै समर्थन खालामनो जों मानो बिथांमोननो भट होनो। दिनै आबसुनि सासे आफादगिरि जानानै बिथांमोना जों बर' हारिखौ बेबायदि बिथोन होआलासिनो नोंथांमोनबा गोसोआ जायखौ सायख'यो बैबायदि नोंथांमोना नोंथांमोननि भटखौ दान खालामनो हागोन बा भट होनो हागोन होनोब्ला बे आलदा मेटारमोन। दिनै नोंथांमोना समग्र बर' हारिनि जानानै बेवहाय सोरबा कंग्रेस थानो हागौ सोरबा UPL थानो हागौ सोरबा BPF थानो हागौ बा बेबायदिनो बायदि बायदि राजखान्थि दोलोफोरजों नांथाबनानै खामानि मावग्रा बर' हारिनि गेजेराव दैदेनगिरि सापर्टारफोर थानो हागौ। अब्ला थोंजोङै मानो मोनसेल' NDA दोलोनि बिजाथिफोरखौ नोंथांमोना आबसुनि आफादगिरि जानानै माब्रैहाय बर' माहारिखौनो NDA नि केन्डिडेटनो भट हो होननानै बुंनो हायो। दा जोङो बेखायनो बै बिथांमोननि थिननायखौ लायालासिनो जों जोंनि गोसोआ जायखौ सायख'यो बैनो हो आरो जोंनि बुंनाया दिनै BTC खौ नोंथांमोना बै गोग्लैसोनायनिफ्राय उद्धार खालामफिननोब्ला नैबे BTC हालामाव मोननै लकसभा समष्टि गोलैदों मोनसे दरं उदालगुरि आरो मोनसे क'क्राझार। बे मोननैबो MP समष्टियाव नोंथांमोना BPF दोलोनि बिजाथि दरं उदालगुरिनि थाखाय दुर्गादास बर'खौ नोंथांमोना सायख'नांगोन आरो 1 नं क'क्राझार लकसभा ST समष्टिनि थाखाय नोंथांमोना खाम्फा बरगयारि बिथांखौ सायख'नांगोन। अब्लासो बर' हारिया बर' हारि बायदि थांनानै थानो हागोन आरो BTC नि गोमानाय पावार एन्ड फांसनफोरखौ लाबोफिननो हागोन। बेजोंनो लोगोसे समग्र बे BTC आव थानाय मोनफ्रोमबो जनगोष्ठी सुबुंफोरा जों अनलायनानै जोङो सिगां जेरै जौगादोंमोन जेरै जों थांनानै थाबोदोंमोन बै परिबेसखौ जों मोनफिननो हागोन होननानै नोंथांमोननिसिम गुरै खावलायहरनाय थाबाय। नोंथांमोननि 5 बोसोरनि इयुन बा जों बर' हारिनि जों आलादा उदां बड'लेण्ड दानायाबो गाबोन फुंनि अखा नायजेननायनिफ्रायनो नोंथांमोननि आखायाव आरो फैबाय थानाय जिथु 7 मे खालार खालि जानो गोनां बै समावबो नोंथांमोना BPF दोलोनो भट होनांगोन। मानोना नैबे सेमि फाइनाल BTC खौ बासायफिननांगौआ नैबे सेमि फाइनाल। बे सेमि फाइनालाव BPF दोलोआ देरहाखाब्लासो बै फाइनालाव जिथु BTC काउन्सिल बिसायख'थि बैयावहाय BTC नि मोनफ्रोमबो समष्टियाव BPF दोलोनि जानानै जाय बिजाथिफोरा गसंगोन बै बिथांमोनखौ जोङो 40टा समष्टियावबो 40 जनखौबो देरहाहोनानै बेवहाय जोङो पिपुल्स मेन्डेटखौ लानानै जों बे BTC आव सरकार दाफिननांगोन। अब्लासो BTC नि गोमानाय पावार एन्ड फांसनखौ मोनफिननो हागोन। बेजोंनो लोगोसे जोङो पर्यायक्रमै थांनानै आलादा उदां बड'लेण्डखौ माबोरैहाय सोरजिनो हायो जों बैफोरबायदि माखासे सुबुं सम्पद माखासे बाउन्डारि एक्सटेनसन बैफोरखौ जोङो इक'नमिकेलि जों माबोरैहाय जौगानांगौ जों समाजारि माबोरैहाय थांना थानांगौ बैफोरखौ जोङो पर्यायक्रमै मावलांनो हागोन। बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं कुनुदिन MLA MP BTC नि चिफ EMGM मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै। जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन। बर'फोरखौ जेब्ला बे जाबाय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन। बिनि सिगाङाव बिनि स्टेटासा एरिया डिस्ट्रिक्टसोमोन BTAD होनोमोन बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट। एरिया डिस्ट्रिक्टनि स्टेटासा दायो रिजनाव फैबाय नर्थ इस्ट रिजन होनना बुङा होमबा नर्थ इस्ट रिजन। बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै
आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं कुनुदिन एमएलए एमपि बिटिसि नि चिफ इएमजिएम मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन बर'फोरखौ जेब्ला बे जाबाय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिनि सिगाङाव बिनि स्टेटासा एरिया डिस्ट्रिक्टसोमोन बिटिएडि होनोमोन बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्टनि स्टेटासा दायो रिजनाव फैबाय नर्थ इस्ट रिजन होनना बुङा होमबा नर्थ इस्ट रिजन बिथांमोननि गादिखौ सेनो थाखाय जों सोमावसाराखै आरो आं हारसिंनि खोथा सानो बुङोब्ला आं कुनुदिन एमएलए एमपि बिटिसि नि चिफ इएमजिएम मेम्बार जानो थाखाय आं सोमावसाराखै जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम सोमावसारबाय थागोन बर'फोरखौ जेब्ला बे जाबाय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिनि सिगाङाव बिनि स्टेटासा एरिया डिस्ट्रिक्टसोमोन बिटिएडि होनोमोन बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्टनि स्टेटासा दायो रिजनाव फैबाय नर्थ इस्ट रिजन होनना बुङा होमबा नर्थ इस्ट रिजन